खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भेलेन्टाइन डेनि सिगां मोजां मोननाय हौवानि खथायाव बोखांनो हादों बर' सिख्लानि गोथै देहा गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोननायाव सांग्रां जा बर' सिख्लाफ्रा फिन आरोबाव गुबुन हारिनि सेंग्रानि खथायाव बोखांनो हादों बर' सिख्लानि गोथै देहा गुवाहाटीनि चानमारी पुलिस थानानि सिङाव थानाय गान्धी बस्तियाव मोजां मोननाय सेंग्रा इन्द्रजित पेटनि खथायाव बोखांनो हादों 21 बोसोर बैसोनि जन्मेश्वरी बसुमतारीनि गोथै देहा मिथिनो मोननाय बायदिब्ला जन्मेश्वरी बसुमतारीया धेमाजि जिल्लानि सिमेन्सापरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो रिपर्टनि बायदिब्ला मोजां मोननाय इन्द्रजित पेट आरो बर' सिख्ला जयैनो धेमाजिनिफ्राय गुवाहाटीयाव फैनानै भारा न'आव थाफैदोंमोन बेयावनो जन्मेश्वरी बसुमतारीनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादों रिपर्टनि बायदिब्ला जुलि खालामनो थाखाय खावलायनायखौ नेवसिनायनि थाखाय सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंबो जानो हागौ नङाबा हौवाया सिख्लाखौ बुथारदोंबो जानो हागौ दा बे सिख्ला थैनाय जाथायखौ लानानै नखरनिफ्रा बुथारनायनि अजद होनानै इन्द्रजित पेटनि हेंथा पुलिस थानायाव गसर होदों बे लेखायै मोजां मोननाय सेंग्रा इन्द्रजित पेटखौबो एरेस्ट खालामबाय पुलिसा दिनै गोथार बाथौ सान मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान हिसाबै फालिबोनाय जायो आरो गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै रायजोआव बन्दबो फोसावनाय जादों दिनैनि सानाव बाथौ सिबियारिफ्रा गाजा गोमजायै गोथार बाथौ सानखौ फालिगोन थिग बेबायदिनो क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारावबो बाथौ सानखौ दिनै गाजा गोमजायै फालिनाय जागोन बिटिआर गोरोबथा जानाया 5 बोसोर आबुं जाबाय बिटिआर गोरोबथानि जाफुंसारनायानो गुबैयै बे 5 बोसोराव गोजोन लाबोनो हानाय बे खोथाखौ बुंथिदों UPPLनि दैदेनगिरि अदेबानि BTechनि गाहाय प्रमद बर' बिथाङा आरो गोजोननि थाखाय मटर साइकेल रेलि खालामनायबो बानजायदों नाथाय बिटिआर गोरोबथा जानायनि 5 बोसोर उनावबो जोबथेसालिनि सिङावनो खोमसियाव थानो गोनां जादों गोरोबथा खालामग्रा दैदेनगिरिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा नंगौ दिनैनि सानावबो NDFBनि गायसनगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां NDFBफोरानो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय सावरायनाया जाबाय थादों होननानै UPPLनि दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थादों नाथाय दिनैसिमबो सावरायनायनि फिथाइ थायनायखौ नुनो मोननाय जायाखै NDFBनि केसखौ लानानै सावरायनाया गोबां सिरियास होननानै फिन बुंथिदों प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि राजखान्थि भाबै गोबां समाव हाबखावनाय जायाखै मानोना कर्टनि खामानि जागासिनो दं नाथाय हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारखौ बुंदों होननानै बुंथियो आरो दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा जायनाखि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गेदेर फसंथानफोर फैनो गोनां दंमोन नाथाय दासिमबो नुनो मोननाय जायाखै बेनि सायावबो प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि बेफोर फसंथाननि थाखाय खामानिया जोबनाय फारसे फैबाय खामानिया 80% जाबाय होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा पर्बतझरायाव जानो गोनां रेलवे कच फेक्टरिनि थाखाय 300 कोटि रांनि थि खालामनाय जाबाय आरो बेनि थाखाय हानि सोमोन्दै भारत सरकारनो दैथायहरनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो ओजोंहाय बिटिआर गोरोबथानि दफाया 90% मावफुं जाबाय होननानै दाबि खालामदों BTechनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीया NDFBफोरनि रिहेबिलिटेसन होनायनि बेलायाव 678 आद्रा दंसै 678नि मादाव माखासेनो दिनै होनो हागौ होननानै बुंथियो आरो मुंख्लं नखरनो 5 लाख रां होनायनि बेलायावबो 400नो होखांबाय 3000निखौ नायबिजिरगासिनो दं दिनै 200निफ्राय 300 नखरनो होनो हागौ होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया बेनि अनगायैबो NIA केसआव गोग्लैनाय सा 60नि केसखौ रायजोआव लाबोनानै नाजागासिनो दङ आरो CBI केसआव जिउनां जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावजानाय डिआर नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि बेलखौ सुप्रिम कर्टआव रिजेक्ट खालामनायखौ रिभिउ खालामनो नाजागोन होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया बिटिआर गोरोबथा जानाया मैया 5 बोसोर आबुं जाबाय बिटिआर गोरोबथा सानखौ मैयानि सानाव गाजा गोमजायै फालिनाय जादों बे 5 बोसोराव मा खोथा होदोंमोन आरो मा खामानि मावनो हाखो बेखौ लानानै BPFआ UPPLनि सायाव गाग्लोबदों BPFनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदि खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै UPPLआ BTCआव मोन 60 बियाब बानायनो खोथा होदोंमोन नाथाय जाफुङाखै नखर साख्रि होनो प्रमद बर'आ खोथा होदोंमोन नाथाय प्रमद बर'आ दा खोथाखौ सोलायदों जबसो बुंदोंमोन इंराजि सोदोबखौ बुजि मोनाखै जानो हागौ जब माने सरकारि साख्रिखौल' बुजाया जायखिजाया खामानि आरो प्राइभेट साख्रिखौबो बुजायो होननानै प्रमद बर'आ खोथाखौ सोलायदोंसो होननानै गाग्लोबो BPFनि दैदेनगिरिया बेनि अनगायैबो बुंथिबावोदि बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुरनि माखासे गामिखौ बिटिआरआव हाबबाय होननानै गोबां रंजाहोदोंमोन नाथाय गामि हाबनायनि नटिफिकेशनखौ दिनैसिमबो होनो हायाखै बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो जिल्लायाव एडिशनेल नवोदया स्कुल लुनायनि खोथा होदोंमोन रेलवे कच फेक्टरि
बानायनायनि खोथा होदोंमोन एग्रिकालचार इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि लुनायनि खोथा होदोंमोन नाथाय बेफोरखौ दिनैसिमबो नुनो मोननाय जायाखै जिखिनि एसे एनै लामा सामा दालां फसंथान CIT क'क्राझार मेडिकेल कलेज इउनिभार्सिटि बेफोरखौ हाग्रामा महिलारिनि समावनो बानायनाय होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो बुंथिबावदि दासिमबो बिचार जायाखै BTC सेक्रेटारियेटनि मावख'आव जिरायनानैसो BTCखौ सालायगासिनो दङ अब्ला बिचारा बबेयाव जादों होननानैबो सोंथि खालामो आरो जायनाखि बिचार गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनानै मोनफ्रोमबो बियाबाव गोजोननि बाइक रेलि खालामदों नाथाय गोजोन गोरोबथा खालामग्रायानो जोबथेसालियावसो दं अब्ला माबोरैहाय गोजोन जाखो होननानै UPPLखौ गाग्लोबो BPF दोलोनिफ्राय लामानि जाब्रबथाय जानायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो 7 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों XUV 300 गारिया बेटारि रिक्साखौ सौख्रांदों जायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 7आनो जोखोम जानो गोनां जादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलिनि निउ सिराजुलि पन्डित सेन्टार 2 नङाव जादों बे दुखुनांथाव जाथाया XUV 300 गारिनि सौख्रांनायाव फिरफिलि सालायग्राया जिउ खोमानो गोनां जादों 35 बोसोर बैसोनि गलाब हुसेना जाथायजों जिउ खोमानो गोनां जादों आरो टमटम बा बेटारि रिक्सायाव गाखोनाय 3 जोखोम जानो गोनां जादों आरो XUV गारियाव गाखोनाय 3 गासै 7आबो जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानांनाय सुबुंफोरनि मुङा फारियै उपेन्द्र भगत बन्टन तान्डी अमरज्योति तान्टी ओजोंहाय XUV काराव गाखोनाय 3नि मुङा जाहैबाय माला दास संगीता माला दास आरो अरुण माला दास XUV 300 गारिया बेटारि रिक्साखौ सौख्रांनायावनो बे दुखुनांथाव जाब्रबथाया जानो मोनदों बिचार गोरोबथा गोजोन गोरोबथाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै क'क्राझाराव दावबायफैगोन क'क्राझाराव फैनानै MCLA EMनि थाखाय लुनाय क्वार्टारखौ दिनै बेखेवगोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि अनगायैबो क'क्राझार इउनिभार्सिटिनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवगोन बेनि उनाव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बाहागो लागोन दिनैनि बेफोर हाबाफारियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्त्रि MLA BTCनि EM MCLA बिथांमोनहाबो बाहागो लागोन हरमीत सिंह बिथाङा आसामनि एक्टिं DGP अदेबानि DGPनि बिबानखौ लाथ'सिगोन रेगुलार एपइन्टमेन्ट जाजासिम IPS अफिसार हरमीत सिंह बिथाङा आसामनि DGPनि बिबानखौ लाथ'सिगोन आसामनि DGP GP सिंह बिथाङा CRPFनि डाइरेक्टर जेनेरेलनि बिबानखौ लानो थाखाय DGPनि बिबाननिफ्राय रिलिभ खालामनायनि उनाव IPS अफिसार हरमीत सिंह बिथाङानो DGPनि बिबानखौ लाथ'सिगोन मख'नो गोनांदि IPS अफिसार हरमीत सिंह बिथाङा आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ सिभिल डिफेन्स एन्ड कमान्डेन्ट जेनेरेल अफ होम गार्ड बे बिबानखौबो लानानै खामानि मावगासिनो दङ नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसाल्टेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों